educated नङि बुंनाय जादों नङा होमबा सार बेनिखायनो जों सोंगुरै खावलायनो सानो आरो सार बेखौ सुलाय मोजां जागोन आरो आफादगिरि आरो बिथांनि सोंनायनि फिननायखौ बुंगोन सोलोंथाइ सोदोबा मोननै रोखोम बाहायनाय मोनसे फर्मेल मोनसे नन फर्मेल आरो सोलोंथाइ होनबा ओरैनो जिबननि जन्मनिफ्राय थैनायसिम जों जि गोदान गोदान माखासे बाथ्राफोरखौ सोलोङो बेनो मोनसे सोलोंथाइ किन्तु आं बहाय बुंनो नागिरदों फर्मेल एजुकेसन बाथ्राखौ माने सार्टिफिकेट दा शेखाया बिथाङा 10 मेट्रिक फेल दा मेट्रिक फेलबाबो किन्तु फर्मेल एजुकेसन गैयाबाबो खायसे बुस्थुनि प्रति बेहा किसु एक्सपिरियेन्स थायो आरो नाजाथाबनो बेखौ हालाङो आरो ओरैनो जोङो सोलोंथाइ मथे सिद्दाहाय फर्मेलखौ सानहरखायो नाथाय बेनि बादैबो जोंनि गामिनि मानसिफोरा जायफोरनाखि लेखा फरा दङ बिसोरबो बेलेग धरनि गियान दङ बेखौ मोनसे सोलोंथाइ गतिके आं बुंनो नागिरनाय थियेटाराव फर्मेल एजुकेसनखौ बुंनो नागिरदोंमोन बेनिफ्राय दा बिदिनो एक्टर एक्ट्रेसफोराबो जितु फर्मेल जितु एजुकेसना गैया ओरैनो दा असमियानि जितु माबा थियेटारफोर बिसोरनो एक्टर एक्ट्रेसनि जितु रिहार्सेल खोब खम टाइमाव खालामो बिसोरो उइदिन भेरि सर्ट ओमफ्राय मा खालामो बिसोरो नायजाबफोरखौ बिसोरनो गावनि डायलगा मा बेखौ हरबाय ओमफ्राय सिटुएसन फोरमायो नोंनि नैबे थियेटारनि नैबे सिटुएसना ओरैबायदि जागोन आरो बाखि माबाया नोंनि सायाव जागोन ओमफ्य जास्ट बिसोर फाइनाल रिहार्सेलाव खायसे बाथ्राफोरखौ माने इउनाइटेड खालामनानै बिसोरो फाइनाल खालामना लायो आरो बे कारनाव जोंनि थियेटारनि जायफोरनाखि आर्टिस्ट जागोन बे आर्टिस्टफोरा आसलते हायोबा लेखा फरायनो हानाय लिरनो हानाय एसे बेसिक गियाना थानांगौ नलेज थानांगौ किन्तु आं नुबाय बिथांनियाव स्टार्टिंनिफ्राय जिखिनि थियेटार जादों प्राय दाहोना रुवाथिजों स्टार्ट खालामो आरो खम फैसाजों आरो सासे मानसियानो मोसायोबो तम्बुबो खोङो सियारबो जाबो माने सब एभ्रिथिं स्टेजबो बानायो आरो बेबायदि खस्थ'यै सोलिनायखायसो बिथांनि थियेटारा जोरदों जानांगौ जुदि सासे थियेटार असमियानि आर्टिस्टफोरा बोसोराव 10 लाख मिनिमाम बे 10 एके 30-40 लाख बिसोरो एग्रिमेन्ट खालामो फर दा 8-7 मान्थआव आरो बे हिसाबै नांगौबा जोंनिया थियेटारा न'निफ्रायनो ओंखारनो हाखानाय नङा दा बे हिसाबै जोंनियाव बे सिगां जाम्बा जाम्बिफोरजों लाबोदों नाथाय बे जाम्बा जाम्बिजों लाबोनायनि थाखायनो जोंनि थियेटारफोरनि जितु दावगानाय प्रमोसन बे जायाखै जोङो स्टेन्डार्डखौ नागिरना मोनाखै आरो बेनिखायनो दाबो गोबां मानसिफ्रा दहाय सारा बुंनाय बायदि बर' थियेटारखौ नायोना बर' थियेटारसो बर' थियेटारनि थिखानाय एसेबां ना बिदि प्रब्लेमफ्रा दाबो फैबाय थायो आरो बे खेथ्रआव जोंनि गेजेराव एसे मानसिफोरा मिथिनांगौ खोथा दं खारन थियेटारा हारिमुनि गेजेरजों जातिखौ फोथांनायनि बिराद गिदिर बिप्लबनि साफा बिसोरबो सिपारि आरो बेनिखायनो बिथांमोननि नाजानाय मथे जोंनि जितु सेम्पेथि मदद हेफाजाब बे जोंहा थांनांगौ दा बेफोर बाथ्रानि माने गुवार मोनसे सावरायनो नांगौ आरो जों मिटिंफोराव बेफोर बाथ्राफोरखौबो साइडआव लाबोफानानै मानसिफोराव मिथिनो खाबु होनांगौ आं बिदि बुजियो दा बिथांनि फिननाया माबायदि जागोन आं बुजियाखिसै आंनि फिननाया माने एडुकेटेड लेखा गोरोंनायाव आङो बै फर्मेल एजुकेसननि बाथ्रा बुंदों आरो मोनसे थियेटार सालायनो आसलते शेखानि जितु क्वालिफिकेसन बेबो जथेस्थ नङा दानि जुगाव खारन